फाइनली जोङो अटल टानेलखौ क्रस खालामबाय क्रस खालामनानै दा बेहाय एसे नेनोसै आरो सादोर बायदि जाना दङ आरो फास्रा बायदि गुफुर लोगो लोगो सिरि मोनबाय जोङो दा सलां भेलियाव दंफैयो मोनालिखौ जोङो क्रस खालामना फैबाय आरो दा ओमफ्राय जोङो अटल टानेलसिम थांगासिनो आरो बेनिफ्राय 13 किल'मिटार गोजानाव सिसु मोनसे हिल स्टेसन दङ बेहाय थांगोन बेहाय थाबोबाय सलां भेलि ओमफ्राय दङना हाजो ओमफ्राय बेनो सलां भेलि आरो इनि मोनालि क्रस खालामनानै मोनो सलां भेलि दा सलां भेलि क्रस खालामनानै जोङो बिदि एसे नेचारेल भिउ नायनो बेहाय एसे माने रेस्ट लादों आरो ओमफ्राय बाबाखौबो दा थान्दा मोनगोन नालाय ओंखायनो बिदि गस्ला जोमहोबाय आरो इनि बाबाया बेनो भुट्टा केनेকুৱা टेस्ट न टेस्टी हाँ बहुत टेस्टी है टेंगा मीठा जला जों मोनालियाव नेयाखै मानो होनबा मोनालियाव दा जेबो नायनांगौ जेबो गैयाना दा बरफबो गोलैयाखै ओमफ्राय जोङो दा जा जायगायाव थांगासिनो बे अटल टानेल बारनानै ओमफ्राय सिसु बेहाय बरफ मोनगोन बायदि आसा खालामना जोङो थांगासिनो आरो ओमफ्राय बिदिनो आरो एकदम ओरैबायदि मोजां फिल्स नायनो फैगासिनो जोङो मोजां आरो दा बेहाय रेस्ट लादों बे माबा लानो कर्न जानोसै कर्न जानानै जोङो थांबाय थानोसै आरो ओमफ्राय अटल टानेलखौ बायदि हायगोन 9 किल'मिटार जि गोजान बे हाजोखौ बिदि गुदुं खालामनानै बानायदोंना टानेल बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो टानेल नै मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय नै गारिखौ दा बेहाय पार्क खालामसै ओमफ्राय नै जोंना बाबाया होबा अटल टानेल मोनबाय ना बा नै मा लादों आखायाव सेन्टार फ्रेस लादोंथ' कासलनिफ्राय फैदों आरो कासल खाथिनि गंसे भिलेजनिफ्राय सालाल भिलेजनिफ्राय फैदों 4 आवार्स बिदि ड्राइभ खालामनानै फैबाय आरो जों दा अटल टानेलाव मोनफैबाय आरो नै नायदो ओरैबायदि समायना गुफुर बरफनि हाजो नै सब गुफुर इथिंबो गुफुर इदि ओमफ्राय di dua borof ओमफ्राय नै बाबा एमन बे टानेलखौ बेसेबा माला माबा खालामदोंमोन अपेनिं खालामदोंमोन 2020 ना 21 ना 21 जे बे मा होनो PM मदिया जे खालामदोंमोन अपेनिं बे टानेला 9 किल'मिटार ना 9 किल'मिटार लंगेस्ट आरो 9 किल'मिटार माने मा होनो डिसटेन्स कभार खालामो आरो बियो नै गोलैबाय फिसालानि सेन्टार फ्रेस जाया बेयो बाट आखायाव लाबाय थायो आरो बियो ओरैबायदि समायना जायगा आयु एकदम नायबाबो अहाला आरो बे बरफ थानायखाय माने बिदि बांसिन समायना नुदों आरो लोगोफोर बे अटल टानेलाव बे हाबनायनि उनाव आरो भिडिअग्राफि आरो फट'ग्राफि माने स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड आरो ओंखायनो मानसिफ्रा बे गेटनि फ्रन्टावनो गसंनानै ओरैबायदि फट' थिखाङोना एकदम लाइन जाना थायो आरो सासेया थिखांनायनि उनाव लोगो लोगो सासेया थिखांहैयो आरो जों खुनु रखम मोनबाय दा आरो आं सिंगोल थिखांनो मोनाखै आं थिखांनो थाखाय लाइनाव नेगासिनो आरो लोगोफोर जों अटल टानेलनि फ्रन्टाव माने सुपारि जानोसै आरो बिथाबां मेम'रि थालांगोन ना अब्ला उनावहाय भिडिअ नायबा ओमफ्राय जोंना जोहोलावा टुपिस गानना लादों बिना एसे लोमजानाय बायदि जादों आरो ना एसे गोजांदों आरो ओंखायनो आरो बे जायगा थान्दाबो सान्दुं गोलैबाबो माने फ्रि थान्दा फैयो मानो होनबा बरफ खोबजोबनाय ना पुरा सोरगिदिं इदि ना बरफ खोबजोबनाय ओंखायनो थान्दा आरो नै दानो सान्दुं ओंखारो दानो माने खोबो इदि आरो जायगाया ओंखायनो इदि दा हलायलायो खुगासिम सुनानै होयो जाय सा सुपारि बानायो बिदिनो सुना होयो बाबा नै बाबाखौ बायना होबाय गेन्दिखौ बायना होबाय बाबानो जायबाबो लाबाय थाथों गारियाव बेफोर जोङो एकदम फाइनेलि 9 किल'मिटार टानेलखौ बारबाय खुला जायगा मोनबाय आरो दासो फाइनेलि जोङो अटल टानेलखौ क्रस खालामबाय क्रस खालामनानै दा बेहाय एसे नेनोसै आरो समायना एकदम सिनारि सिनिक बिउटि नुदोंना एनै बरफ गोलैनाय एनै दा बेहाय एसे फट' सेसन खालामनोसै
बिथिंजाय ओमफ्राय नै बाबाय नै उन्दुलांबाय नै गथ'आ टानेलावनो उन्दुलांबाय गथ'आ नै ini logoper Otol Tunnel ni bे जाबाय एंट्री बे साइडनिफ्राय बे bisa आरो जोङो बे अटल टानेल क्रस खालामनानै आरो এই সিন্দো যেবো মা ओमफ्राय আমি এতিয়া শিশুৰ পৰা ক্রস কৰি ক'ত যাম কেলঙত যাই আছো কেলং না কিলং কেলং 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 जों केलङाव थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय सिसुआव थानो मोजां जायगा गैयानो आरो ओमफ्राय जायगाखौ बारा एसेबां फसायाखै नालाय लोगोफ्रा ओंखायनो जों बयबो डिसिसन लाबाय दा केलङाव थांगोन आरो दा बेनिफ्राय खमसे खम सिसुनिफ्राय 30 किल'मिटार आरो 1 घन्टासो नांगोन आरो लोगोफोर दा जों थांनोसै ओमफ्राय बाबाया दहायनिफ्रायनो अटल टानेलाव मोननाय लोगो लोगोनो बे उन्दुलांदोंमोन आरो दाबो उन्दुगासिनो गथ'आ थान्दा मोनदोंना फ्रि इदि बार बारगासिनो ओमफ्राय इथिं आरो नै उन्दुगासिनो बाबाया सब जायगाफ्रानो समायना आरो नै बरफ सिगाङाव बारा गोलैदोंमोन खोमा बरफ दा एसे खम जानानै इदि बिबार बायदि जाना दं आरो टुक गोसोम गुफुर इदि टुक इदि आरो नै फिउसा दा जोङो थांबाय थानोसै लोगोफोर दा नोंथांमोनखौ केलङाव लोगो मोनसिगोन आरो लोगोफोर जोङो एसे फैनानै आरोबाव साहा लोंनो नेबाय आरो ओमफ्राय एसे भिउसखौबो इन्जय खालामनोसै बिदि होननानै ओमफ्राय बिराद थान्दा गुसु बार बारदों आरो ओंखायनो टुपि इदि गानना लाबाय ओरैबायदि थान्दा बेसेबांबा डिग्री सोलिगासिनो 3-4 ना 1 किमान डिग्री सोलि আছে নাজানো 4 মান হ'ব 4 ডিগ্ৰী মান হ'ব 4 ডিগ্ৰী 4 ডিগ্ৰী सोलिगासिनो लोगोफोर हे बेहाय मानसि गोथै सावग्रा समसान हाबदेरनाय आरो माने अटल टानेल क्रस खालामनायनि उनाव बिनि जेसेबां हाजो मोनो एकदम हाजोफ्रा सब गोरान आरो जेबो माबा गैया बेहाय माने बिफां रज'आ आरो सब गोरान अनलि बरफ गोलैबासो नायनो समायना नुयो बाखिबा एकदम गोरान गोसोम हाजो आरो ओइ फलेस न फलो एसे सा ओमफ्राय माबा मा होनो गोरान पुरा एकदम सादोर बायदि जाना दं आरो फास्रा बायदि गुफुर जोंना फिसाला सिरि मोनबाय दों नेनाय लोगो जों हल्ट लादोंमोन साहा लोंनो लोगो सिरि मोनबाय ओमफ्राय बाहेरायाव थानो हायाना बे थान्दाना बिफायाबो थान्दा मोनदों फिसालाखौथ' दाख्लै जे माबा कासलाव मा होनो बायना होदोंमोन ना नैबे हाजोनि हेन्दमेड माने उलेन माबा जेकेट ओमफ्राय बेबो हेन्दमेड आरो उलेन पेन्ट गानहोदों आरो बहा फैदों जोङो केलङाव थांगासिनो जोङो बाबा केलं ओमफ्राय लोगोफोर इदि आरो लामा इफोर सब गावसोरो मालाय आखाइजों दानाय नेक वार्मार आरो गोदोनायाव लाग्रा मानो होनबा हाजोआव फैबाथ' बेखौ लाखानांगौ ना थान्दा जायोना बिराद गरमबो जायो बियो दामफ्राबो बारा नङा आरो बिराद गरम जायो नैबे माफ्ला गोदोनायाव लाग्रा माने केलं बा सिसु बे माने माबायाव गोलैयो आरो लाहवाल स्पिति डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो हिमाचलनि ओमफ्राय बिनि सिगाङाव जेराव दंमोन जोङो कासल इफोरो जाबाय कुल्लु डिस्ट्रिक्टआव गोलैयोमोन आरो कुल्लु डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो फाइनेलि माने लाहवाल स्पिति डिस्ट्रिक्टआव हाबफैबाय आरो जेराव जोङो दिनै फैदों दा एनै गुदुं साहा लोंगासिनो आरो बिदिनो आरो गुसु जायगायाव ट्रेभेल खालामनानै मजाया अब्लासो फैयो जेब्ला गुदुं इदि गरम इदि साहा मोनलोङो अब्लासो आरो मोजां नाङो ट्रेभेल खालामनानै इन्जय खालामनानै थांनो हायो आरो साहा लोंबाथाय बे जोंनि हटेला लोगोफोर इथिं एकदम दरजानि बायजोआव इथिं उइन्ड'स दोङो उइन्ड'सनि बायजोआव एकदम गुफुर हाजो दङ आरो बरफ थानाय बिराद थान्दा जादों आंथ' एकदम थांनो नागिराखै बायजोआव थांनो हायाखै थान्दा जानायखाय बेनि रुमा इदि आरो रुमा जेसेबां जि जाबाबो आं बारा नायलाबायाखै आरो बिदिनो टिभिबो दङ टिभिखौबो नायनाय जायासै आरो एफा थान्दायाव एकदम डाइरेक्ट फैनानैनो इदि कम्बल सिङाव हाबनानै दोनफैयो एकदम बे दरगाखौ खुलिबानो बेलकनिजों गोजानो डाइरेक्ट गोजौ गुफुर हाजो आरो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ देखायनो हागोन आरो दिनैथ' अलरेडि जोंना फैनायावनो 7:30 जादों 8टाया रुमाव हाबै 8टानो जाबाय आरो चेक इन खालामनायाव आरो दा लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव टिल देन बाय